उन्दै उन्दै दैदेनगिरिफ्रा बायदिसिना बुंदों। नोंगौ नोंथाङा बुंनाय बायदि आंखौ बेवहाय थांहां बैयाव थांहां गान्दौला राजाजों रुजुदों। BPFनि सेनियर दैदेनगिरिफ्रा गासिबो मिथिगौ जे आं मानो BPF नागारदों, खारनखौ मिथिजोबगौ। नोङो मानाव गेदेर प्रेसिडेन्ट हाग्रामा महिलारियाबो मिथिगौ, जोंनि सासे सेनियर नेता प्रमिला बायदेवआबो मिथिगौ, थुद्रुब माखासे जि उननि रबिराम नार्जारिखौनो बुं, रिहन दैमारिखौनो बुं आरो इमानुएल मुसाहारिखौनो बुं, बेबायदि गासिबो सेनियर दैदेनगिरिफ्रा मिथिजोबगौ। BPF नागारनानै UPPL दोलोआव फैनायनि उनावहाय गुबुन गुबुन डिस्ट्रिक्ट आरो ब्लक कमिटिफ्राव हाबनानै रायजो राजाफोरजों रायज्लायदों। UPPL दोलोनि बिभिन्न मिथिं आं गाफादों आरो बे हिसाबै दिनै सराइबिलाव सुजित नार्जारिनि मुङाव BTCनि 40टा समस्तियाव जि 40टा कमिउनिटि हल लुनाय बा लुफुंबाय, बेफोरखौ बेखेवनायनि हाबाफारि लादों आरो बेबायदिनो नैबे बर'बादा सराइबिल समस्तिनि सिङाव बर'बादायाव बे न'खौ लुफुंनाय जाबाय आरो बेखौनो दिनै बेखेवनाय जादों। बे हाबाफारियाव आसामनि केबिनेट मन्त्रि UG ब्रह्म, बिथांजों लोगोसे BTCनि EM राकेश ब्रह्म आरो बेनिफ्राय जायगानि MLA जिरन मुसाहारिजों लोगोसे आङो फैफानानै बेवहाय मिथिं गाफैदों। नुनो मोनदों जे सराइबिल हिसाबै दिनै UPPL दोलोआ रायजो राजानि समर्थन जोबोद मोजां आरो जोबोद स्ट्रं जानानै दं। बेवहाय आं नुनो मोनदों जे एइबार UPPLनि देरहानाया निश्चित जानानै दङ। बयबो साहानिफ्राय खोलासिम बङालियानो जाथों, आदिबासियानो जाथों, बर', मुस्लिम जि जाथि गस्थिफोर दङ, बयबो लोब लोब UPPL दोलोआव जगदान जादों आरो बेखौ नुनानै जोबोद मोजां मोनदों। नोंथाङा BPF दोलोनिफ्राय UPPL दोलोआव हाबनाय लोगो लोगो नोंथांखौ BPF दैदेनगिरिया बुंबाय थादों माने बावथा होननानै बुंदों मा? आं बे खोथाखौ बुंफेराखैमोन, आं उत्तर होआखैमोन, उत्तर होनोबो सानाखै, प्रयजनबो गैया। दिनै आं एसे रायखांदों दा आंनि बिबुंथियाव जे BPFनि सेनियर नेताफ्रा दासिमबो आङो BPF नागारनायनि सायाव बे रोखोम सोंखारियाखै। खारन BPFनि सेनियर दैदेनगिरिफ्रा गासिबो मिथिगौ जे आं मानो BPF नागारदों, खारनखौ मिथिजोबगौ। नोङो मानाव गेदेर प्रेसिडेन्ट हाग्रामा महिलारियाबो मिथिगौ, जोंनि सासे सेनियर नेता प्रमिला बायदेवआबो मिथिगौ, थुद्रुब माखासे जि उननि रबिराम नार्जारिखौनो बुं, रिहन दैमारिखौनो बुं आरो इमानुएल मुसाहारिखौनो बुं, बेबायदि गासिबो सेनियर दैदेनगिरिफ्रा मिथिजोबगौ। ओंखायनो रावबो जेबो बुङाखै। नाथाय सानैसो उन्दै उन्दै दैदेनगिरिफ्रा बायदिसिना बुंदों। नोंगौ नोंथाङा बुंनाय बायदि आंखौ बेवहाय थांहां बैयाव थांहां गान्दौला राजाजों रुजुदों। दा सोरबाया बखिदों होननानै बेखौ उत्तर होथारनांगौनि जेबो खारन गैया। बिथांमोनहा आन्दायबाय। आङो जेरैबायदि BPF दोलोआव गसंथाबनानै दंमोन, गोबां खारनाव आङो नागारनानै UPPL दोलोआव हाबफैदों। मानोना दिनै BTCनि भबिष्यत निर्णय खालामनायनि दायित्वखौ BPF दोलोनो होजाला। BPF दोलोआव प्लेनिं मोनसे परिकल्पना लानानै खामानि मावनाय गैला। बिथांमोनहा बोरैहाय इलेक्सनाव देरहानानै आरोबाव BTC सालायनो हागोन, बेनि थाखायल' सेस्था खालामबाय थादों। रायजो राजाफोरनो मोनसे जौगानायनि हाबाफारि लानानै जे परिकल्पना लानानै खामानि मावनांगौ, जायगायाव बिभिन्न जाथि गस्थि धर्मालम्बीफोरखौ राजनैतिक भाबै सामाजिक भाबै ज' खौसे खालामनांगौ, ओनसोलाव नांलायनाय गैया, बुलायनाय गैया, मोनसे सान्थि परिस्थिति सृष्टि खालामनांगौ, बेबायदि परिकल्पना BPFनाव गैया। गुबुन गुबुन जाथि गस्थिनि भाषा, संस्कृति, साहित्य उन्नयननि खोथा, बेनि थाखाय खामानि मावनांगौ बिथांमोनहा दिनै मोजां परिकल्पना लानानै मावनायखौ नुनो मोनाखै। बरन्स दिनै UPPLआ बेफोरखौ मावफुंनो थाखाय मोजां परिकल्पना स्ट्रेटेजि लानानै दिनै लासै लासै मावनायखौ नुनो मोनदों। बेखायनो
मोनफ्रोमबो जाथि गस्थिनि दैदेनगिरि एबा रायजो राजाफ्रा इउपिपिएल दोलोनि प्रति नोजोरा साबसिन जादों आरो आकर्षण जादों। ओंखायनो दिनै इउपिपिएल दोलोआनो फैगौ इलेक्शनाव जेरैखि जाया देरहाखागोन आरो सरकारखौ इउपिपिएल दोलोआनो दागोन। इलेक्ट्रिक स्कुटि बायनो गोसो गुदुं रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। नावकाथायाव थानाय DNB मटर्स डिलारआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोजां आरो जौगा थाखोनि इलेक्ट्रिक स्कुटि। नोंथाङा नावकाथायाव फैनानै नोंथांनि गोसो बायदि बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिखौ बाङाइ बेसेनावनो लांफैनो हागोन। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गड़ेश्वर आरो बगामाथि थांग्रा लामायाव थानाय नावकाथा सकआव दं बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिनि श'रुम। नोंथांमोना बे श'रुमाव बुमि अट'मबाइलनि गुबुन गुबुन मडेलफोरनि इलेक्ट्रिक स्कुटिखौ खम बेसेनावनो मोननो हागोन। बिटिआरजों लोगोसे सा सानजा भारतनि गेजेरावनो गिबिसिन सौफैनाय DNB मटर्स श'रुमाव मोनद' मडेलनि इलेक्ट्रिक स्कुटिफोर जेरै ग्रेस, फायर एक्स प्र, पावार TCL, फायर एक्स प्लास, ग्रीन भेक्टरि, सेल्डन आरो राइडेन मडेलनि इलेक्ट्रिक स्कुटिफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो जायफोर गाव गावनि गारि सालायनायनि खरसाखौ बाङाइ खालामनो सानदों आरो इलेक्ट्रिक स्कुटि लानो गोसो जादों, नोंथांमोना नावकाथा सकआव थानाय बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिनि श'रुमाव फैनानै गावनि मेगन खेबनाय इलेक्ट्रिक स्कुटिखौ फैनानै लांफैदो। नङाब्ला बांसिन रोखायै मिन्थिनो थाखाय 7002492305 8822328098 आरो 9127429031 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो। बेनि अनगायैबो सा सानजा भारतनि जायखिजाया थावनियाव नोंथांमोना गोदानै बमी ड्राइव इलेक्ट्रिक कम्पानिनि श'रुम बेखेवनो गोसो दंब्ला DNB मटर्स श'रुमनि बिगोमा बिथांजों स्क्रिनाव होनाय मबाइल नम्बरनि गेजेरजों थोंजोङै फोनांजाब खालामनो हागोन। मबाइल नम्बर 7002249230 8822328098 आरो 9127429031। बेनि अनगायैबो नोंथांमोना DNB मटर्स श'रुमाव गासैबो इलेक्ट्रिक स्कुटिनि जायखिजाया गोनां बेसादफोर एबा पार्ट्सफोरखौबो मोननो हागोन।